जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि लाइमोनफोरखौ समाजारि बेरेखा जाहाथे थांनो हाया बा थांनो गोसो जाया, लोगोसे देहायारि सरसा आरो जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव खौसेथि सिनायलायनाय बिनि थांखि लानानै जोंनि बड'लेण्डआव बड'लेण्ड CM काप 1.0 मुंनि जोङो गेदेरथार मोनसे जोलुरनि बादायलायनाय खुंनो नागिरदों। बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'नि दैदेननायाव जानो गोनां बे जोलुर बादायलायनायनि गेदेरथार मेलायाव दानि बिटिआरआव थानाय मोन 420 PCDC लेभेलनिफ्राय बे बादायलायनाया जागायजेनगोन आरो बे बादायलायनायखौ जोङो PCDC लेभेल, BTC समष्टि, जिल्ला थाखो आरो काउन्सिल थाखोआव जों बे बादायलायनायखौ खुंनो नागिरदों। आरो बिनि थाखाय दिनै जोंहा बड'लेण्डनि मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल मेल दंमोन आरो बेवहाय जोङो सावरायनानै थांखि लाबाय आरो जोङो बे गेदेरथार जोलुरनि बे बादायलायनायखौ खुंनो थाखाय जोङो कमिटि दानाय जादों आरो बे कमिटिया जोंहा मिरु लेभेलाव मोनसे गाहाय कमिटि थागोन, बिनि सिङाव काउन्सिल लेभेलाव मोनसे कमिटि, बिनि सिङाव जिल्ला लेभेल आरो बिनि सिङाव समष्टि लेभेल आरो गाहायथाराव जोंहा PCDC लेभेलाव कमिटि। आरो बे बड'लेण्ड CM काप 1.0 बे गेदेरथार जोलुर बादायलायनायनि बादायलायनाय खुंनायखौ जायफोरा बाहागो लागोन बिथांमोन गेलेगिरि एबा हानजाया अनलाइननि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मुंखौ बा गाव गावनि टीमखौ बिथांमोना मुं थिसननांगोन आरो बिनि थाखाय जाय गेलेगिरिया जाय PCDCनि सिङाव गोग्लैयो बे PCDCनि चेयारमेननिफ्राय बिथांमोना गांसे सार्टिफिकेट लानानै लोगोसे गावनि भटार ID आरो आधार कार्डनि गेजेरजों बिथांमोना बे अनलाइननि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन। आरो जोङो गेलेगिरि आरो हानजाया जाहाथे थुलुंगा मोनो बिथांमोननि थाखाय जोङो PCDC लेभेलनिफ्राय काउन्सिल लेभेलसिम जोङो देरहासार बान्था जोङो दोननाय जादों। दा PCDC लेभेलाव जोंहा जाय देरहागोन बिथाङा 7,000 मोनगोन बिथांमोना हानजाया आरो जेननाया 5,000 मोनगोन। दा बेबायदिनो समष्टि लेभेलाव जोङो 10,000 दोननाय जादों, जेननायनो 7,000, देरहानायनो 5,000 आरो जोंहा जिल्ला लेभेलावबो जों बेबायदिनो बान्था दोननाय जादों आरो काउन्सिल लेभेलाव जाय देरहागोन बिथांनो 1,50,000 आरो जेननायनो 1 लाख आरो थामथि मासियाव जाय थाहैनो हागोन बिथांमोननो 50,000। बेनि अनगायैबो सबसे मोजांसिन गेलेनो हानाय गेलेगिरिनो 10,000 आरो मोजांसिन जायफ्रा गलकिपार बिथांनो 10,000 रां होनाय जागोन। दा बे गेदेरथार बे जोलुरनि मोनसे इभेन्ट मोनसे बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय जोङो PCDC लेभेलाव PCDC चेयारमेनखौ लानानै एबा मासिगिरिखौ लानानै मोनसे कमिटि आरो BTC समष्टियाव समष्टि मोनफ्रोमावबो जोंहा TLCC चेयारमेन दङ, बिथांमोनखौ मासिगिरि लानानै मोनसे कमिटि आरो जोंहा जिल्ला लेभेलाव बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर'आ जायखौ दैथायगोन बिथाङा चेयारमेन जागोन आरो बिथाङा बै जिल्लानि EM, MCLA बा MLA बिथांमोननि गेजेराव जायखिजाया सासेखौ बिथाङा चेयारमेन बानायगोन आरो बेबायदिनो बे कमिटिखौ लानानै बे बादायलायनायखौ खुंगोन। आरो नैबे बादायलायनायाव जोङो 2,000निबो बांसिन गेम जागोनखौ जोङो मिजिं थिनाय जादों, जिहेतु 420 PCDCआव बे बादायलायनाया जाहैगोन आरो बेयावहाय जों मोनसे आउटकाम एबा बिनि फिथाइ हिसाबै जोङो मिजिं थिदों जे जोंनि गेजेराव गामि थाखोनिफ्राय गासिबो थाखोआव जोंनि गेलेनायनि फारसे गाहायै जोलुर गेलेनायनि फारसे मोनसे जांख्रिखांनाय मोनसे एवारनेस बियो फैगोन होननानै जोङो साननाय जादों। दा बेखायनो बे गेदेरथार जोलुरनि बे बादायलायनायखौ जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा सानखांनानै बेखौ बादायलायनो थाखाय थांखि लानाय जादों। आरो जोङो गेलेगिरिफोरखौ आरो आङो फोरमायबावनो नागिरदों जे जायफोर हानजाया बे
गेलेनायाव बा बादायलायनायाव बाहागो लागोन बे हान्जानो जोंनिफ्राय फुटबलबो हरनाय जागोन आरो गेलेनायखौ खुंनो थाखाय जेसेबांखिनि लजिस्टिक सापर्ट एबा जेसेबांखिनि मावख'आरि जोंनिफ्राय मददथि जों हरनाय जागोन रांखान्थिनिफ्राय लानानै माखासे जिखो गेलेनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोर बेफोरखौबो जोंनिफ्राय मिरु कमिटिनिफ्राय जोङो गासैखौनोबो दैथायहरनाय जागोन जाहाथे जेबो असुबिदा जाया मात्र कमिटिया बिथांमोना दैदेननोल' नांगौ दा बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो खोब गाजा गोमजायै आरो मोनसे जाफुंसार हिसाबै जोङो खुंनो थाखाय जोंनि बिटिआरनि आखायाव थानाय गासैबो अफिसियेलखौ जोङो बाहायनो नागिरदों जोंहा लाइमोन एबा गेलेमु अनसाय बिफान बा स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय गासैबो डिपार्टमेन्टनि जों अफिसियेल स्टाफा थागोन लोगोसेयैनो जोंहा मेडिकेल PHC बा पुलिस प्रशासन बायदिसिना डिपार्टमेन्टफोरखौबो जों बेवहाय थिसननानै जोंनि खुंनायनि जि कमिटि बे कमिटिखौ जों गोख्रों महरै खालामनो नागिरदों बेयाव बाहागो लानायनि थाखाय गांसे फोरमानलाइ एबा बिथांमोना मोनसे गांसे सार्टिफिकेट हिसाबै बिथांमोना मोनगोन दा बेखिनि नि थाखायनो जों दिनैनिफ्राय जाहाथे गेलेगिरि एबा टीमा अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे वेबसाइट जोङो दिनै बेखेवनाय जाबाय आरो दिनैनिफ्रायनो गोसो जायोब्ला गेलेगिरि आरो टीमफ्रा बे वेबसाइटआव गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन जोङो फैबाय थानाय बे जुन दाननिनो जोङो 15 खालारनिफ्राय जोङो गेमखौ स्टार्ट खालामनो नागिरदों जागायनो नागिरदों बेनिफ्राय जोङो गेमखौ जागायनानै माब्लासिम जोबहैयो थेवब्लाबो टेन्टेटिभ जोङो जुलाइनि गेजेराव जोङो फोजोबनायनि मोनसे थांखि लानाय जादों जोंहा वेबसाइटआ स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार एबा syw.bodoland.gov.in बे वेबसाइटआव बिथांमोना क्लिक खालामनानै गाव गावनि मुंखौ बिथांमोना थिसननो हागोन